Hello guys, welcome to my Bodoland Technical Mission channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। आंनि मुङा मैहुर बर' आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट होलांगासिनो दङ बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरो आरो लोगोसे जायफोरा निउ भिजिटर्स जायफोरा गोदान आंनि चेनेलाव बिथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ खेबसे क्लिक खालामनानै हो मानो होनबा फैदेरनाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। नोंथांमोना नैबे इउटिउबखौ सार्च खालामनानै नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ बड'लेण्ड टेक्निकेल मिशनखौ सार्च खालामनानै नुयि भिडिअफोरखौ माने मा खालामनो हागोन नोंथाङा नायनो हागोन। बेवहाय गासै भिडिअफोरानो दंजोबो। बेवहाय आंनि चेनेलखौ सार्च खालामनानै गासै भिडिअखौनो नायनो हागोन नोंथांमोना। दा जियानो जा आं नोंथांमोननो दिनै मोनसे बे इम्पर्टेन्ट माने भिडिअखौ बानायनायलाय नोंथांमोना बेखौ जोबजासिम नागिरनानै आं आसा खालामो। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोलेले नुयोब्ला अब्ला एसे बोफिननानै नाय अब्लानो स्रां स्रां नुगोन। मानो होनबा फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय नायोब्ला माने एसे माने ब्लुर सिस्टेम जायो। ओंखायनो आं खावलायो गिबियावनो एसे बोनानै नाय भिडिअखौ। दा बे भिडिअ बानायनायनि रिजनानो जाहैबाय माने जोंनि बे जिअ टावारा मा जालांगासिनो दङ सानफा एफा मा खमिलांगासिनो दङ। नाय नोंथांमोना गोजौआव नुनो मोनदों बेवहाय थरसे गैया माने फुल मोनोमोन आङो सिगांफोरो माने स्पिड जायोमोनबो बिराद मोजां इउज खालामोमोन नाथाय माने दा सानफा एफा माने डाउन जालांगासिनो दङ जिअ सार्भारा। ओंखायनो दा टावारा फुल थाब्लाबो माने सार्भारा डाउन नालाय फुल थाखालाय मा जागोन टावारा नङा होमबा सार्भार डाउनबालाय बे नेटआनो माने स्ल' जाखागोन। ओंखायनो जों माबायदि बेखौ स्पिड खालामनो हायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना जोबजासिमल' नायलांबाय था। दा नोंथाङा सेटिंखौ मिलायना लाग्रोनांगोन। एपिएन सेटिं होनना बुङो। नोंथाङा मबाइल नेटवर्कआव थां। नेटवर्कआव थांनानै बेखौ आं दिन्थिग्रोनि। दा नोंथांमोना प्ले स्ट'रखौ अपेन खालामब्ला मोनसे एप्सनि गोनांथि जायो माने टेस्ट नायनाय आरो नेटआ स्पिड जादों जायाखै बेखौ टेस्ट नायनांगोन नोंथाङा। प्ले स्ट'राव नोंथाङा थांनानै स्पिड टेस्ट बाय अक्ला बेखौ इनस्टल खालामनानै ला नोंथांमोन। एप्सनि आइकनखौ नायनानै ला। एप्सनि आइकना नै बिदिनो बेखौ अपेन खालामनानै नोंथाङा मा खालामनो हागोन बेखौ स्पिड टेस्ट नायनो हागोन। स्पिड जादों गिबियाव नोंथाङा सेटिंखौ मिलायथ'नाङा। मिलायै समावनो खेबसे टेस्ट नायग्रो बेसेबां स्पिडहालागै थाङो। बेनि उनाव आरो सेटिं मिलायखांनानै मा खालाम बेखौ टेस्ट नायफिनबानो जाबाय। आं नै सेटिंआव थांनानै नोंथांमोना दिन्थिनि दा माबायदि एपिएन सेटिंखौ गोरोबो। बेवहाय नोंथाङा मबाइल नेटवर्कआवसो थां। नेटवर्कआव थांनानै सोबनियाव बेलेग बेलेग थायो सेटिंआ थेवबो एपिएन सेटिं मोनसे थायो नालाय नोंथाङा नागिरनानै ला। ओमफ्राय बेवहाय जिअ 4G जिअ नेट बेखौ डिलिट खालामनानै गोदान मा खालामनि नै टावारा दानजालांबाय नोंथांमोन। आं बेनि माबाखौ दाननाय लोगो लोगो निउ एपिएन सेटिं आं गोरोब होनानै लानि। बेवहाय नोंथाङा जायखिजाया मुं टाइप खालामनो हागोन। आं होबाय मा स्पिड फास्ट जिअ 4G टाइप खालामबाय आङो। ओमफ्राय बेखौ लिरनानै नोंथाङा जायखिजाया होबानो बेनि जेबो माबा जाया बेयाव जायखिजाया नाम होब्लानो जागोन। ओमफ्राय सार्भारखौ नाय। सार्भारखौ मा खालाम www.jio.com होबाय सार्भाराव। बेनिफ्राय होखांनायनि उनाव माखौ गोरोब होनांगोन नोंथांमोना नै VRRखौ गोरोब होनांगोन। LTE खालामनांगोन आरो दा आं बेखौ सेभ खालामबाय। सरि बे माबायावसो थांदों नोंथांमोन। गिबि फार्स्टनिफ्राय फिनिश स्पिड फास्ट ओमफ्राय बिदि लिरनानै बेखौ अके खालामबाय। जायखिजाया बे सानै नेमा जेबो नङा बेखौ जायखिजाया लिरनानै होनो हागोन। बेनिफ्राय बेवहाय मा खालाम जिअ नेट हो। बेनि उनावहाय सार्भारखौ दहाय आं जेरैबायदि होदोंमोन बे सार्भारा बोरैमोनलाय सार्भार www.jio.com बेनि उनावहाय मा हो VRRखौ मा खालाम LTE खालामना हो। बेनिफ्राय बेखौ SPN खालामना हो। बेनिफ्राय सेभ खालामना हो। ओमफ्राय गामोना नाय टावारा फैबाय 4G बे टावारा फैबाय। दायो नोंथाङा मा खालाम आं दहाय बे
बेखौ दिन्थिनाया स्पिड टेस्ट नैबे बेखौ नायनो हासिगोन। भिडिअ गोलावद्राय जाबाय नोंथाङा। थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड। आरो माबाफोर सोंनो गोनां दङबा नोंथाङा सोंनो हागोन। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालाम नोंथांमोन। अके फ्रेन्ड्स, बाय बाय।